Treadmill dose dari London. Ambil pas pilih. बे सोरबा सोरबा आर्मि खाग्रा पुलिस खाग्रा फरेस्ट खाग्राया मोजां जायो बिदियाव प्रेक्टिस खालामबा बे जाबाय उदालगुरि टाउन मेन टाउन बियो बे ग्राउन्डआव मेन टाउन दङ ओरैहाय गस्ला दखान बायदिसिना बेंक दङ माबा माबि दङ बे जाबाय बांद्राय जयै जयै जाजाया एसे वार्कआउट खालामनांगौ होमबासो देहाया थागद थायो माबा सानफ्रामबो नों बेदर जानानै ओंखाम जानानैल' थाबाय थाबा उनावहाय बेमार जानो चान्स थायो